Tongkat itu ganda dan lainnya mbak. Oh ini dia kok. Bisa deh. Do. Apa tahu itu mau sih bro? Bisa deh. Oh, sao sih? Sao thì giờ đã nung tăng. Giờ tao nó mấy gì? Đó. Ini. Tidak pernah ada tiap. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Sabung masaman. Aku nak nongol di baik deh. Belum di bapak, susah kayak dirasa. Nah, kok sahabat-sahabat tak problem mau kerja. Silakan hampir naik tersebut. Pak, pukul bahkan naik. Kalau sih. Pak. Ini dia tengok kita. Kita serang kota. Rumah boleh. Di sini latha kologo hatio kaisa bini palai mung panda o palai mung bisingo sini iri chung kisa sung bini bumungui bagjak nai kaitai chinaro sokpaijak sini khwai Tipra Mothani khwai district ni president Borong Benang Rajesh Kumar Debborma tei sokpaijak sinaro elakani matrebbo sini समाजसेवी তাই যত চিনর Tipra Mothani adong rog adong juk tai joto ani saksalai soman joto nono khaka hamya bori tinin dino gajang khai chung khapangni khani bisingti hamjakman bisingti kok salayei misti muk khai chalainai mani khoni gija baglainai joto no moni bisingti no chung joto chini Tipra sa ba chini je ADC bisingni jara Hindustani bosong hinjaknai joto nono jung hamjakman bisingti kai sini Maharashtra ni asai masalni palai mani bisingtui obono siri palai thangnani ngan bagui jung tini ora achuklaijak angkai tini ora tei kok salia sanai sini district ni sokpaijak somai bukia sotba angka asa Durga Muni Renu Sabor
মিষ্টি খাইয়া যাইবা কিন্তু সবাই যায় না এরপরে অনিতা সবর মন্টি সবর আর ইয়া হাতা ধন্যবাদ মানিক্য বাহাদুর দেববর্মানি 114তম অর্থাৎ 113 বছর পুঙ্গুই 114 বয়াপ্রি সেমানি আ সালনো তিনি পালাইনান বাঙি जों অপূর্ব সিংগিছরা চিনি বিসি নিঙ্গै অ গুঠিয়াতল হাতিও जों চিকন সাকাই কাইসা তিনি বন মুইতু খ্লাयै বিনি আসাইমা সালনো পালাইনা হিনি কুথুম লাইজাক পুইলানো যত ফাইমান জাক চিনি অকরা চাকরা চিনি যত মথানি লিডার্স তেরো ফাইমান জাক নাই যত ন তিনিনি ও আসাইমা সালো খাকাহাম ইয়াফারো आं वासो कलक कक सागलाक चिकन सान सानाय तिनि गोबां मा जागा अमहाय आसाइमा साल पालायलाय तांगै मा पालाय हिंखाय आबो आं किजा सानाय सिनि बुबाग्रा आचाइखा 1908 सनो तिनिनि सालो 19 तारिख अगस्त 1908 बो आसायो थैगा 1947 सननि 15 तारिख मेओ मात्र 39 বছরসি বানছি শিউব তামকে বিনা 39 বছর বয়স পানো ত্রিপুরাও ব বিনি আমালো আজরা কিসিসাও ফানো ব যে সামুং তাংলাংখা আবো जों পগैमानिया বনা হাইনি বাঙিনো ত্রিপুরানি মানে मॉडर्न आर्किटेक्ट हिंजागु बनो माने त्रिपुरानो कताल के सिनामनाय बुबाग्रा ताम निहिनबा बो 1931 থেকে 1939 जरा ইউরোপ বেরাইকা আমেরিকা বেরাইকা আরো আসুক বঙ্গারানি হানি বড়রক আসুক উন্নত বা গোনাং হাং তখা ও ত্রিপুরানো বো বাবা হাইকে নাইথ তকে তিসানান বাগै আরো থেকেনো বো बिनि आबहाय वान सुमुं फायै त्रिपुराव अब त्रिक सामुं तांनान जों साइमानो भारत स्वाधीन तो 1947 आबोनि सिगांनो जिनि त्रिपुराव अब बिरखुं एबा प्लेन गाटिस नामरिका दाबुक जे बिन बुमुंगै नोंखा आगिके सिंगार बिल तंमानि दाबखाय बुबाग्रान मुंग्रि नोंखा बिर बिक्रम नि मुंगै सिनि एयारपोर्ट नोंखा बन सनाम बाबु 1942 सनो आबो हाइकेन 1947 सनो बो एमबीबी कलेज सनामा बो बनो आबो हाइके गोबां मास जे चिन बर रगनो सिकारिनान बाङि बो त्रिक सामुं तां तंमानि फियाबा आइ सबसुगिया 39 বছরन बथैना नांका सुदा आबो सिमिया जतनस्लाय कतरंखा बो 1931 सनगान समबद चिनि पंच त्रिपुरी रंनि बाङै ब इउरोप आमेरिका बेरायनायफ्रुनु बुखा आरो जत गणतन्त्रनि बयार सिबजाक त्रिपुरा हाबो गणतन्त्र फायनाय सालचा आ जरावो बयनिबो सारक बाय रों गोरों सि गोरों रक बाय जागा सेक जागा नहिनि किरिउइ ब किन्तु रिजार्भ खाय क्लांगमान त्रिपुरा सारं बाङै प्राय 11 লক্ষ दुरुन्दा बसक ब रिजार्भ खाय क्लांखा जेमन कल्याणपुर एरिया आयां कयला शहर दिगे आबो हाइकाय गोबां मा ब सिनि त्रिपुरा सारक जाते हा ता कमाथुं बुइबाय हा ता सेक जाकतुं हिनै हा खाति क्लांगमानि आ हा खाति क्लांगमानि बागैनो सम्भवत जों तिनिओ एडिसि मानखना जेहेतु चिन बर रंबाङै हा खाति क्लांगा बुबाग्रा आइनो बाङै जोनो एडिसि बागै
एडिसि जों सस्त तपसिल मारि खना हिनै आं खाखाव गाबनो तिनि जों बहाय बुबाग्राबो जदि थैया हांखाय जों जखन भारत स्वाधीन नंगौ 1947 सन आफोरबो त्रिपुरा राज्य कायसा स्वाधीन राष्ट्र दंमोन स्वाधीन देश दंमोन आसक इंग्रेज रक भारतवर्षनो अब हाइकाय शासन खाइबानो त्रिपुरा राज्यखाय आफरो इंग्रेज रंनि शासननि अब शासन खालायजागिया त्रिपुरा राज्य स्वाधीन भावे चिनि बुबाग्रा सं सालुंखाय दं चिनि महाराजा बीर विक्रम सं ओंखाय हायनि बागै जों नायदि चिनि लाइबुमा चिनि इतिहास संगा चिनि बुबाग्रा चिनि राजा महाराजा आबोसो चिनि सिनिमुं आबनो जदि पगै जों हांगांगाय चिनि बसं बा चिनि याफां यारंसे जों गरैनाय जोंनोबो आलगा दफान बरक और सादायक्लाय रवीन्द्र जयंती विवेकानंदनी नेताजी सुभाष चंद्र बोसनि महात्मा गांधी संनि आबहाय कतर कतर बंनि बरंनि जखन साल पालायो सारा त्रिपुरा सारा भारतवर्ष तिनि आबहायखाय पालाय जागो आबनि अर्थंखा आबनो जानजानि दफानि सिनिमुंनो जानजानि हानि सिनिमुंनो जों रमिनारनानि हिंखाय जों निजिनो पगै जाया जों आबन बागै ताबुक गोपालबो काहाम ताबुक बुबाग्रानि साल तिनि 19 तारिख अगस्त तिनि अ साल सरकारि बद छुट्टी घोषणा खायजाक ताबुक बिसि बुरुम बुरुम न तिनि साल हिंखाय छुट्टी इंनाय जतनि बागै आबहाय हिंखाय आबो जों आबनो मुइतुमा नारनाय चिनि दफानि सिनिमुं बुबाग्रा बसंनो तयै जों बुबाग्रा बसंनो जों पगै ओंया आबोसे चिनि याफां यारु बुइजे सापान सातु बुबाग्रा कुन खायलांलिया दिब्रासार रंबां कुन खायलांलिया फियाबा जों अर मुइतु नारना नांनाय दिब्रासार न मुथांनानि बमरि आंनानि बागैनो बहा खाति कलांखा किन्तु बयसे फायै आ हानो सेगै दिनि बुनियागो हा सबैका जों दिनि अर चिनि हानि मालिक बुबाग्रानि बसंनि बररक बसाबती रक हानि बसाबती रं तंफानो जों ताबुक ओ गणतंत्र देश जों ताबुक चिनि हानि बागैसे सानलाय मा तंलाय इनि जों चिनि बागै आलादा हा सानलाय मा तंखा निजिनि हा असि ओ बिरमान जों सकबाय गाबोन बागै जों बंनानि कगिया जों चिनिनो थाङि मा नारनाय ओंखाय जों दिनि बिनि अ गरम दिमान दिनो जों अबनो मुइतु मा नारनाय चिनि अ बुबाग्रा जों बनो चिनि खाव मा नारनाय तै जोंनो ताबुक तैदुल तंनाय चिनि पायथाक ताबुकनि बुबाग्रा चिनि प्रद्युत किशोर मानिक्य बबो जोंनो ताक लामा सय दङ बनबो जों लगी मारिनाय बनो लगी रिखायसे जों गुबै चिनि यक सामुं चिनि फियक जाक मुं जों माननाय तामनि हिनबा जों साइमानो बुबाग्रा बसं ब उनदिनो दिब्रासार रंबां हानिया नायया गाहामनो नायखा गाहामनो नाय दङ आबन बागै जों फायदि तिनि न सालो जतन जों बुबाग्रा बसंनि बररक बा बुबाग्रा बसंनि इंगैनो चिनि सिनिमुं चिनि तंमुं जामुं बेबाक बनि बागैनो चिनि मीडिया पार्सन संनो बेलाकिन हामबाय तिनि जों चिनि त्रिपुरा स्वाधीन त्रिपुरा नि चिनि पायथाक बुबाग्रा बीर विक्रम किशोर मानिक्य बाहादुरनि 114तम जों बिनि आसायमानि साल जों अर चिनि पूर्व सिंगिसरा बिसिओ जों दिप्रामो थानंगै पालायलाय दङ तिनि जों पालायमानि कारनखा जों त्रिपुरा नि चिनि त्रिपुरा सारक जोंखा चिनि बुबाग्रा 184 जन बुबाग्रा बसंनि जों बररक तिनि जों चिनि बुबाग्रानो जों बरमरिया हंगाय जों बनो सिनिया हंगाय किन्तु चिनि बसं चिनि दफासे चिनि सिनिमुं गरै फियाबा जों अनेक बिसि रमै जों नुकमानि बुबाग्रा सं बरम रिजागिया चिनि दफानि किसासुक बरक सिमिसे पालायलाय दंमोन फियाबा तिनि तरक तरक जों जारा चिनि दफाव सिजाक नुकजाक रक तिनि आ सालनो पालायते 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 तिनि जों
सरकारिभावे पर्यन्त छुट्टी तिनी निसाल आबहाय जागाव जों सकबाय मानखा ओंखाय तिनी आबनो जों बेलाय खादों खाजाखाय तिनी बिनि आसायमानि सालो जोङो लाथा कलगो चिनि पूर्व सिंगसरा चिनि विलेज जों पालायलाय दङ त्रिपुरा मथानिङै तिनी आबन बागै जों चिनि त्रिपुरानि जत लुकुरकनो बेलायखेनो खाका हामियाफारो तै जों चिनि बुबाग्रानि बसंनो चिनि बुबाग्रा बिर बिक्रमनो जों खावमा तन्नाय चिनि त्रिपुरावबो चिनि त्रिपुरानि मर्डान आर्किटेक्ट हिनजागो तामने हिनबाबो तिनी 1931 থেকে 1939 जरा যখন ইউরোপ আমেরিকা বেড়াই ব কিফিল ফাইকা আফ্রো বিনি বিসিঙ্গ বিনি খাও त्रिपुरानो आबहायखाय नायथथक जों साजा नामनान बाङै ब खाव सङै सामुं चेंमानि जों साइमनो त्रिपुरा 1942 बिसिओ ब न पहिला एयारपोर्ट सेंखा तिनी बिनि मुंग्रि न एयारपोर्ट ओंखा आबो बेलाय चबा ख्लाइमान बिसिंतिनो तिनी बिनि मुंग्रि ओंखा आबहायखाय एमबिबि कलेज ख्लाइका आबहायखाय गोबां माबो आगरतलाव थांनायखाय नरक नुगनाय लामारक बाहायखाय ब साजक मानि फेयाबा कपाल हामियासिनि दफानि ब बिसि उमर 39 सनो थैमा थांगा उमर सगियासानि हायनि बागिनो जोंबो हयतो बिरमानोंखना आबो सिमिया ब जखन आयं फातार हाव बुइनि विदेश बेराय फाइका आफ्रुनो ब आरो गणतन्त्रनि बयार सिबजाक नुक फायै अ त्रिपुरावबो सालसा गणतन्त्रनि हा अंनाय आफ्रुसिन बरक रोंगिया सियारक हा कमानाय हनै हा पर्यन्त ब रिजार्भ खै लांमानि लांखा चिनि बागै बिनि आसक वानसुमुं कदर तंमानि आबो सिमिया भारतवर्ष 1947 साल 15 अगस्त स्वाधीन मानो फियाबा चिनि भारतवर्ष स्वाधीन आगिन सिमिनो इनि 1942 सनो त्रिपुरानि संविधान तंमानि आलादा संविधान भारतवर्ष के 1950 जे संविधान चालुंगु चिनि त्रिपुरानि खाय स्वाधीन যখন त्रिपुरा तंपुरु 1942 सनो संविधान नामजाक गाबनो जों चिनि दफारक तिनि হয়তো কিছা বিরমান ন ক্লাই তংমাখনা কিছা অরই পরেংমা তংনা ফিয়াবা जों बुबाग्रानि ब संरक आ कगनो मुइतु नारगै ह हा चिनि अ हा चिनि यागनो चालक जांगे नांगो हिनि जों वानसुकांगै जों गुबैनो थानचा थुपचांगै बुबाग्रानि सेई चिनि त्रिपुरा हानो चिनि यागो जों चिनि शासन नाहारनानि जों मासाय तंनाय तामनि हिनबा जों साइमानो चिनि नर्थ ईस्ट नायखाखाय कुनु हा बुइनि दफा चालगै दंया बुइनि दखान मुख्यमंत्रीया चिनि त्रिपुरा हाव सिमिनो आबहाय जों सुदु नर्थ ईस्ट नि कक्साया सारा भारतवर्ष नायनायखाय पान्जाबी रक नि आलादा बिहारी रं आलादा आबहायखाय जों नुकजागो ओंखाय जोंबो अ हाव बुबाग्रानि बसं 184 जन राजानि बंशधरनि हाव जों दाबु क्षमता केप्लेजाक हायनि बागिनो जों चिनि अ हाव चिनि यागो शासन नानानि अ चबाव जों थानचा थुपचा मा तंनाय गै तिनिनि सालो जोंर बुबाग्रानि आसायमान साल बिनि सालो जों किसा हामजाकमानि बिनि हामजाकमानि न जों बागलायखा अर किसु बरकनो जों सारिरक रिलायखा ओंखाय आबुन बागिबा जों अ पूर्व सिंगेश्वरनि आं व्यक्तिगतभावे बालेंखाय हामबाय मारियो तिनि जोंर तंग चिनि पूर्व सिंगेश्वरनि चेयारमैन मुखुक मीना लक्ष्मी देव बर्मा चिनि ब्लक कमिटिनि मेम्बर खरंग नि तंगो संतोष देवबर्मा अमृत देवबर्मा सिक्लानि लीडर तंगो प्रिनय सं तै चिनि बुखुक संरक चिनि टीडब्ल्यूएफ नि वाईटीएफ नि चिनि सिक्लारक निरुत संरक गोबां मा जोंर तिनि कुथुमजाक तै चिनि अक्रा साकारावबो तिनि फाइमान जाखा बरंनो बेलाय हामबाय ओंखाय अमसुंनो आं गोसारनाय जों बुबाग्रान पगैसाया चिनि बुबाग्रानो जोंनो तिनि चिनि अ त्रिपुरा हाव बुइनि थानिव जों पिरै जेमन रवीन्द्र जयन्ती बा विभिन्न आबहाय बुइ खाइमाहाय जोंबो चिनि दफानो अम हायखायनो चिनि बुबाग्रा संनो चिनि खाव मातननाय बनो चिनि याफां यारुं हिनि जों मावान सुगनाय आबहाय इंखायसो चिनि दफा अ हाव जों गमर फ्लायाखै तंनाय हामबाय जों